बाबु बाबु सानडे स्कुलाव थांद' थाङाखै हनै लोगोफ्रा थांजोब्बाय। नै आइ सानडे स्कुलाव थांनानै दलद था गोसो होनानै खोनासं हामा रावजोंबो दानांज्लाय दाबुज्लाय नङाब्ला आफा इसोरा अननाय नङा। आं दोनलांगौमोन ओंखाम ओंख्रि संदों समा हास्लाबनाय नंला दा लामायाव लायस'गोन आं। थांदो आइ सना थां। नै आफा ओजों खाथियाव फैनायसाय फिसाफोर आंथ' बेरामि जाबाय दानो दं दानो गैया मानसिनि जिउ थैनाय थांनाया आफा इसोरनि आखायावसो। फिसाफोर नोंसोरल' संसाराव मोजाङै अनज्लायनानै खौसेयै थादो फिसाफोर। न'खराव मण्डलियाव जेब्लायबो खौसेयै अनज्लायनायनि था फिसाफोर इसोरा नोंसोरखौ बोर होगोन।